125 बिला अमेन्डमेन्ट जामारोब्ला जोंनि बिटिसिआव माबोरैहाय डेभेलप जागोन एबा बिटिआरआव माबोरैहाय डेभेलप जागोन? 125 एमेन्डमेन्टनि बाथ्रा बुंदों बे बिराद इम्पर्टेन्ट आरो इयुथफ्रा बेखौ मिथिथारनांगौ। 125 एमेन्डमेन्टनि जे ड्राफ्ट बे ड्राफ्टखौ जोङो प्राय साब्रै साबा मानसि आंबो दङ, आं आब' प्रतिभा, सैथ' बसुमतारी, दानि एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारी जों ज' थांनानै दिल्लीयाव प्राय सप्ता खनसेनि बारा जों दिल्लीयाव थानानै बे ड्राफ्टखौ बानायनानै गभर्नमेन्ट अफ इन्डियानो जोङो साबमिट खालामनानै फैदों जे 125 एमेन्डमेन्टआ ओरै जानांगौ होननानै। गोबां दं बेयाव बिराद गिदिर भलुमिनास माबा जों कन्फिडेन्शियेल डकुमेन्ट बे दाबो शेयार खालामथ'नो हाया बेखौ, खिन्थु बाव मेजर मोननै जिनिस दं बेखौ नोंसोर मिथिना लाथारनांगौ। फार्स्ट जिनिसा जाहैबाय 125 एमेन्डमेन्ट जायोब्ला जोंना बिटिआरआवहाय मोनसे डिलिमिटेसन जागोन। MCLA कन्स्टिटुएन्सिनि डिलिमिटेसन जागोन। 40टा कन्स्टिटुएन्सिनिफ्राय 60टा कन्स्टिटुएन्सिसिम 60टा जाथारनांगौ नङा, 60टासिम जोङो बेखौ लांनो हायो। एनिथिं बिटुइन 54, 55, 60सिम जोङो बोखोलांनो हायो। आरो बेयाव मा जागोन, दा जोंनावहाय बे मोनसे अबर' जाति जनगोष्ठीनि माजाराव दावराव जादों नङा होमबा? 40टा समस्थियाव जोंना 30टायानो STनि थाखाय रिजार्भ, बाव गुबुना गेलेनो हाया। बांसिन बर'फ्राल' गोलैयो बे 30टायाव। सेकेन्डलि जोंना मोनबाया जाहैबाय जेनेरेल रिजार्भ, मोनबाल' अपेन, मोनबाल' सिटआव बयबो गेलेनो हायो। बे अपेनावबो जों STफ्रानो बांसिन गेलेहैयो। ओंखायनो 60टा जायोबा जोंनाव जिहेतु 26टा जाति जनगोष्ठी दं, बे जाति जनगोष्ठीफ्रा इलेक्सन गेलेनो खाबु मोनगोन आरो जाति जनगोष्ठीनि गेजेराव दावराव दावसिया एसे खम जागोन। बे 40टानिफ्राय 60टा जानाया मोनसे। नेक्स्ट इम्पर्टेन्ट जोंहा दङ बे 125 एमेन्डमेन्टआव, बे जाहैबाय एमेन्डमेन्ट अफ आर्टिकल 280। आर्टिकल 280आ मा जिनिस? आर्टिकल 280आ जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टनि गेजेराव जे बाजेटखौ रानो, फैसाखौ रानो, बिनि आर्टिकल बियो। बे आर्टिकल 280 आवहाय फाइनान्स कमिसन दानायनि प्रभिजन दं। सेन्ट्रेल फाइनान्स कमिसन आरो स्टेट फाइनान्स कमिसन। दा बे सेन्ट्रेल आरो स्टेट फाइनान्स कमिसनावहाय काउन्सिलनि सोमोन्दै जेबो मख'नाय गैया। काउन्सिलनो फैसाखौ बोरै हरगोन बोरै हरा, बबेनिफ्राय फैगोन, बिनि जेबो मख'नाय गैया। जायनि थाखाय काउन्सिलफ्रा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय डाइरेक्ट थाइसेबो फैसा मोना। जा स्पेसियेल पेकेज बेबो स्टेट गभर्नमेन्टआवसो हाबग्रोयो, स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायसो जोंनाव फैयो। गतिके जोङो डाइरेक्ट फैसा मोना। बिनि थाखाय मा जायो, आं मिडियायावनो बुंखाजोब्बाय, नोंथांमोना खोनाबाय जागोन, मिडियायावबो खोनाबाय, जोंनि आसामनि बाजेटआ 2,40,000 crore थांनाय बाजेटआ 2,40,000 crore बाजेटमोन। जोंनि बिटिआरआव गोदान गामि हाबनायजों जाबजों 13% पपुलेसन दं। 13% पपुलेसन रेशियोआव 2,40,000 crore फैसाखौ जों मोननांगौबा जों प्राय 30,000 crore मोननांगौ। 30,000 1 लाख करोड़ाव 13,000 करोड़, 2 लाख करोड़ाव 26,000 करोड़ आरो 40,000 करोड़नि 13%आ प्राय 4,000 करोड़ जायो। जोङो 30,000 करोड़सो मोनो। जों बेसेबां मोनो? जों मोनो 800 कोटी। BTCआ मोनो 800 कोटील'। जों बेखौ डिमान्ड खालामबाय स्टेट गभर्नमेन्टआव जे फैसाया जोंना जोबोद खम जायो। मुम्बाइ बायदि सिटियाव मोनसे फ्लाइअभार मावनोनो 1500 कोटी नांगौ, मोनसे फ्लाइअभारावनो। कलकाता बायदियाव होमबा जोङो बे 40 लाख मानसि दङ, बे 40 लाख मानसिनि थाखाय मात्र 800 कोटी हरो। बेजों मा डेभेलपमेन्ट जानो जोंनावलाय? जेबो डेभेलपमेन्ट जाया जोंनाव। ओंखायनो जेखे पार्टियानो सरकाराव थाया मानो जोङो बे आर्टिकल 125 एमेन्डमेन्ट जायोबा जोङो जुदि 30,000 करोड़ मोनोब्ला गोबां मावनो हागोन। दा बिसोर फैसाखौ हरा। मानो हरा? बिसोर बुङो नोंथांमोननि इमप्लयिनि सालारिखौ जों हरजोबो। मास्टारनि बेथन, केरानिनि बेथन, चौकीदारनि बेथन, अफिसारनि बेथन स्टेट गभर्नमेन्टआ हरो। बे नंगौ, खिन्थु जों हिसाब खालामनानै नायबाय जोंनि बिटिआरआव जेसेबां गभर्नमेन्ट इमप्लयि दं बिसोरनो सालारि होनो थाखाय बोसोरसेयाव 2,500 कोटील' नांगौ। 2,500 करोड़। 2,500 करोड़ प्लास 800 करोड़ बेसेबां जायो? 3,300। जों मोननांगौमोन 30,000 करोड़, जों मोनबाय बेसेबां? 3,300 करोड़। स' प्राय 27,000 करोड़नि लस जागासिनो दं जोंहा। 27,000 करोड़। आरो जों मोनसे फैसा मोनबावो, बे फैसाया जोंनि खाथार, बे जाहैबाय आर्टिकल 275। बयबो फरायनांगौ फंबायमोन बिनानावमोन बेफोर जिनिसखौ। आर्टिकल 275 मा गुगोलाव दा नाय।
बियो ट्राइबेल एरिया डेभेलपमेन्ट फान्ड ट्राइबेल एरिया डेभेलपमेन्ट फान्डआव हाजार खरर थायो बेनि फैसाया स्टेट गभर्नमेन्टआव हाबो स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ मा खालामो मा खालामा जों जेबो मिथिया वेरिस बिटिआरआ मोनसे ट्राइबेल काउन्सिल दिमा हासावआ मोनसे ट्राइबेल काउन्सिल कार्बि आंलंआ मोनसे ट्राइबेल काउन्सिल नङा होमबा दा बे ट्राइबेल काउन्सिलावसो बे फैसाया फैनांगौमोन बाव फैयाबालाय स्टेट गभर्नमेन्टआव फैयो बेजों बिसोर ना चिफ मिनिस्टारनि फट' साफायो ना एसि लागायो ना अफिस लुयो रावबो मिथिया ओंखायनो जेलानाखि 125 एमेन्डमेन्टआ जायो जोङो आर्टिकल 280 निबो फैसा मोनगोन आरो जोङो 275 आर्टिकल 275 नि फैसाबो जों मोनगोन गतिके जों एराउन्ड जोङो 36,000 crore जों मोनगोन होमब्ला जोंनाव थोजासे फैसा फैगोन जों गोसो बायदि जों जोंनि बड'लेण्डखौ समायना रमायना जोङो बानायनानै लानो हागोन